फैगौ 27थि दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां गलाघाट जिल्लायाव जा मेहेरगोनां जथुम्मा खुंनो लादों बिनिनो हारिमु थुनलाइ आफादा नै रिहार्सेल होगासिनो दङ। दा बेखौ गिदिंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गाहाय नेहाथारिजों लोगोसे लाइमोननि बोसोनगिरि बिथांमोना फैनानै दिनैनि बे हारिमु जा दिन्थिफुंनो लादों बेखौ मोनसे ससे जा भिडिअ बेखौ माने खालामना जादों। बिथांमोननि मोसानाय जा हाबाफारि बे हाबाफारिखौ एसे नायगिदिंनो फैनानै बिथांमोनखौ एसे उत्साह होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नुजाफैदों। दा बे मोसानाय हाबाफारियाव बे गलाघाट जिल्लानि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोसाखावरि बिथांमोना बाहागो लाफैदों। जेरै हायो बे जथुम्माखौ मोजाङै जाहाथे मेहेरगोनाङै हारिमु माने दिन्थिफुंनायजों बरायनानै बेखौ जाफुंसार खालामनो हायो। बिनि थाखाय हारिमु दालाय आफादा जेसेबां हायो एसेबां मोजां खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। आरो बे नाजानायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि आरो लाइमोननि बोसोनगिरि बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जेरै हायो ओरै बिथांमोनखौ सुबुरुन होदों जे मोजाङै जाहाथे जोङो बे फैबाय थानाय जा जथुम्मा बे जथुम्माखौ मोजाङै जाफुंसार खालामनो हायो। मानो होनबा बे जथुम्मायाव आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल, नेपाल, अरुणाचल, मेघालय बेफोर जायगानिफ्रायबो जिहेथु थान्दै नुजाफैगोन बे थान्दैफोरखौ बिथांमोना जाहाथे गावसोरनि मोसानायजों मोजाङै दिन्थिफुंनानै गोजोन होनो हायो। बेनि थाखाय बिथांमोना हाजासे माबायदि मोजां खालामनो हायो बेखौ नाजादों। मोजाङै बानजायनो थाखाय हाजासे माने गोख्रै नाजादों। गलाघाट जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमा बिबानगिरिफ्रा हर सान बिथांमोना खामानिखौ मावफुंगासिनो दङ। बेनिनो नेरसोन महरै दिनै नै मावथि फारिया हान्जाया बिथांमोना मार्च पास्टखौ माने दिन्थिफुंनो हानाय बायदि रोखा माने सांग्रां खालामजोबनानै लाखानो हाबाय बिथांमोना। কিন্তু টাইমিংखौ लाखिनांगौ आरो मार्च पास्टआ क्लियार जानांगौ। मार्च पास्टआ क्लियार जानांगौ। बिटिफोरनिसिम आंनि खुलुमनाय जोंनि बे फैगौ जि जथुम्मा बोसोरारि जथुम्मा बेखौ जों बानजायाब्ला माबायदि आवगायलांदो बेखौ हयथ' तन्न भाबे जोंनि नेहाथारिनो बुंनो हागोन जों मारै आवगायबाय थादों फैसा थाखानि रां रुफायै जों मारैबायदि आवगायदों जोंनि मोनब्रै बिएडनिफ्राय जों जिनिखि कालेक्सन खालामदों बे कालेक्सननि थाखायबो हयथ' आंनिख्रुइ
साहा नेहाथारियानो बारा मिथि आरो जोंनि प्रत्येक बियाबनि फोरा जिहेतु प्रत्येक बियाबनि आफादफोरखौ जों दायित्व होदों बै रां रुफानि थाखाय खामानिनि थाखाय आरो जोंथ' बै हुथुमायाव माबायदि मदद होगोन जोंनि आफादगिरिफोरा जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ माबायदि लाबोगोन प्रत्येक बियाबनि आफादगिरि